सासे आर्टिस्टआ बालाजों समायना आर्ट खालामनानै गोबां फोसावजादों। दिनै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि 72थि जोनोम सान। बे जोनोम सानखौ लानानै भारत नाङैनो गोबां नरेन्द्र मदिखौ हास्थायग्रा सुबुंफोरा गोथार जोनोम साननि हामलायथि होदों आरो बायदि हाबाफारि लादों आरो गोबां ससियेल मिडियायाव फोसावजागासिनो। बेबायदिनो सासे आर्टिस्टआबो मोनसे सोमोनांथाव हाबा मावदों, जाय हाबाया नरेन्द्र मदिजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि गोसोखौ देरहाहोनो हादों। नरेन्द्र मदिनि 72थि जोनोम सानाव सुदर्शन पाटनायक मुंनि सासे आर्टिस्टआ उड़िसानि पुरी लैथोनि सिङाव बालाजों नरेन्द्र मदिनि गिदिर समायना सावगारि लोगोसे गासै 12,013 गं हानि दानाय कापजों साजायनाय आरो हेपि बार्थडे मदिजी लिरनानै जोनोम साननि गाहाम हामलायथि जासिनाय आर्ट खालामदों आरो बे आर्टआ गोबां सुबुंजों फोसावजादों। बे आर्टखौ बानायनायजों लोगोसेनो सुदर्शन पाटनायकआ बुंदों जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि हान्थिनाय लामाया साहा फाननायनिफ्राय जागायजेनदों आरो हादरनि गाहाय मन्त्रि जानो हादों। बेनिखायनो बे दाथायाव साहा कापखौ होनाय जादों आरो बे आर्टनि गेजेरजों आं गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम जोनोम साननि हामलायथिखौ बावहरो। मिथिहोनाय बादिब्ला बे सुबुङा आर्टखौ खालामनायाव गासै 5 टनसो बाला बाहायदों। बेबायदिनो नरेन्द्र मदि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360